2026 मायथाइनि 19 जानुवारि सानखालिनि मोनाबिलि समाव बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कारिगाव ओनसोलाव जाय साथाम बर' सुबुंफोरखौ आदिबासि सुबुंफोरा नायगार एटाक खालामबाय आरो जायगायावनो सासे बर' सुबुंखौ बिसोरो जिउ फोजोबदों आरो जिउ रैखा मोननाय बै सानै बर' सुबुङा गावसोरनि जिउजों दिनैसिमबो बे क'क्राझार देहा फाहामसालियाव जुजिगासिनो दङ आरो जाय आदिबासि सुबुंफोरा जोंनि बे साथाम बर' सुबुंफोरखौ एटाक खालामदों बेनि आन्दोआव फुरा मोनसे प्लेनिं खालामखानाय मोनसे एटाकसोमोन। दिनै 1980 मायथाइनिफ्राय लानानै 1990 मायथाइसिम आरो 1983 मायथाइयाव जेराव गहपुराव थाव जाग्राफोरजों बिगुर गोसोमफोरजों लोगो नांनानै जोंनि बर'फोरखौ एटाक खालामबाय। बे गहपुर ओनसोलनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना गावबा गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय अरुणाचल फारसे खारनानै थाहैनांगौ जाबाय आरो जाय 1983 मायथाइयाव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिजों बर'फोरा बे गहपुराव दानलाय सुलाय खालामदोंमोन बे समाव बे आसाम स्टेटनि गभार्नमेन्ट सिस्टेमा खुनु मोनसे बर'फोरखौ सुबिदा होआखैमोन। रिलिफ केम्प खालामनानै थानाय बर' सुबुंफोरनो खुनु मोनसे रेशन होयाखैमोन, जानाय लोंनायनि सुबिदा होयाखैमोन, आनखि आन्दोआव थानानै बिसोरखौ हेफाजाब होनाय माखासे बाथ्राफोरखौ जोङो फोरमान मोनदोंमोन। आरो फैयै फैयै 1988 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामि, जाय भुमका गामिनि 53जोनिबो बांसिन बर' बिमा माहारिफोरखौ आसाम स्टेटनि आसाम पुलिस फर्स आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार हरनै जिनाहारि खालामो। 1988 मायथाइनि जानुवारि दाननि 25 आरो 27 खालार हरनै जिनाहारि खालामजायो आरो जायफोर बर' बिमा माहारिफ्रा बे आसाम पुलिस फर्स आरो आसाम पुलिस टास्क फर्सजों हरनै जिनाहारि खालामजादों बै जिनाहारि खालामजाग्राफोरनि गेजेराव गोरबोआव थानाय बर' बिमा माहारिफोरबो दंमोन आरो 12 बोसोर 13 बोसोरनि देरफुनाय उन्दै हिनजावसा गथ'फोर दंमोन, सासेबो बासायदिया। आरो जाय 53जोनिबो बांसिन बर' बिमा माहारिफोरखौ आसाम पुलिस टास्क फर्सआ जिनाहारि खालामदों बिसोर दिनैसिमबो उदां अख्राङाव गिदिंगासिनो दङ। जेरैबायदि साजा मोननांगौमोन, जेरैबायदि साजा होनांगौमोन, बेफोरबायदि साजाखौ बिसोरखौ होनो हादिया आरो गोबां बर' बिमा माहारिफोरा जिनाहारि खालामनानै सिथार जाबाय, बुथार जाबाय, जिनाहारि खालामजानानै गोदना हास'नानै गोदना आलायनानै दोनजाबाय। आरो दिनैसिमबो जोंनि बर' बिमा माहारिनि सायाव गाज्रि नोजोरजों बिसोरो टारगेट लानाया जोबनो थाङाखै। आरो फैयै 2008 मायथाइयावबो फिन आरोबाव जों बर'फ्रा बे गुबुन हारिजों दानलाय सुलाय खालामनांबाय आरो 2012 मायथाइयावबो गोलाव सम बे गुबुन हारिफोरजों दानलाय सुलाय खालामनांबाय आरो 2014 मायथाइयावबो बे बिगुर गोसोमफोरजोंनो जों बर'फ्रा दानलाय सुलाय खालामनांबाय, न' बां सावलायबाय, सावजाबाय, बायदिसिना बेफोरबायदि जाथाया जालांबाय आरो 2014 मायथाइयाव बिगुर गोसोमफोरजों दानलाय सुलाय जानायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मजाबारि ओनसोलनि माखासे बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना गावसोरनि न' बां गावसोरनि बै हायाव दिनैसिमबो थांनानै थाहैनो हायाखै होननाय माखासे बाथ्राया जोंनाव दिनै खौरां सफैदों। दिनै जोंनि बर'नि माखासे इन्टेलेक्सुवेल लिडारफ्रा बै ओनसोलनि बर' फिसाफोरखौ गावसोरनि आंगो गामियाव, गावसोरनि हायाव, गावसोरनि न' बाङाव दैथायहरनो थाखाय गोबां नाजाब्लाबो बिसोरनाव मोनसे गिखांनाय फैदों। दा गिखांनाया मानि थाखाय? दिनैयो जोंहा मोनसे बिटिसि काउन्सिल दङ, जाय काउन्सिलाव मोनसे पलिटिकेल पावारफोर दङ, नाथाय जोंनि बर'नि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ आखायाव लानानै गभर्नमेन्ट सालायग्रा बै पलिटिकेल लिडारफ्रा जोंनि बर' फिसाफ्रा माबे अलखराव दङ, माबायदि प्रब्लेमाव दङ बिसोरहा खबर लानो जेबो उदिस गैया। जास्ट फर बिसोर गावबा गावनि गारिनि थाखाय बाथ्रा बुङो, जास्ट फर बिसोर गावबा गावनि माखासे पलिटिकेल केरियारनि थाखाय रायजो राजा सिगाङाव थांनानै बाथ्रा बुङो। नाथाय बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि नांथाब नाजानायावसो मोननाय। 1993 मायथाइयाव बिएसि एकर्ड खालामबाय, 2003 फेब्रुवारियाव जों बिटिसि एकर्ड खालामबाय आरो फैयै 2027 जानुवारि मोनसे बिटिआर गोजोन गोरोबथा, मोनथाम गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावहायबो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरा नन ट्राइबेल एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनि आखाइजों जुदि सिथार जाबाय थायोब्ला, बुथार जाबाय थायोब्ला, जिनाहारि खालामजाबाय थायोब्ला बेफोरबायदि जाथायखौ नुथायखौ नायनानै सिरि थाबाय थानोसै बेफोरबायदि सिरि थाबाय थानाय माखासे सुजुग आरो सुबिदाखौ लानानै बिसोरो दिनैयो मोनसे सुबिदा लादों, जाय सुबिदाया बिसोरो दिनैयो साक्सेसफुल खालामनायनि मोनसे लामाखौबो होदों।
जेराव जोंनि बर' सुबुंफोरा एलार्ट जानांगौ जे जों जाय हारिजों दिनैयो जारिमिनाव रोखा लिरनाय दङ, जाय हारिजों दिनैयो दानाय सुलाय खालामबोदों, जाय हारिनि सुबुंफोरा दिनै जोंनि बर' बिमा माहारिखौ जिनाहारि खालामनानै फोथैदों, बिसोरजों जों मालाबाबो एसेबां क्ल'ज जानांगौनि, इम्परटेन्ट होनांगौनि, इम्परटेन्ट लानांगौनि जेबो गोनांथियानो गैया। आरो फार्स्ट अफ अल नन ट्राइबेल एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनिफ्राय जोबोद जानगाराव था, सिदा बाथ्राखा। बिसोरो मालाबाबो जोंखौ मोजां मेगनजों नायखाया, खुगाजों बिसोरो जोंखौ ओरैनो जास्ट ओरैनो सायावल' मोजां मोजां बाथ्रा बुङो। आरो जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों क्ल'ज जागोन, बे जोंनि ट्राइबेल हारिनिफ्राय माबा मोनसे बोख्लावना लांनायनि सुबिदायावसो बिसोरो जोंजों उन थाफानानै जोंजों मोजां जाफ्लायो, बिनि अनगा जेबो नङा। दा सोंथिया बेसो, मोनथाम गोरोबथा खालामलांबाय, मोनथाम गोरोबथा खालामबाय, लोगोसे दा समाव जोंहा मोनसे काउन्सिल दं, गभर्नमेन्ट रुलिं खालामनो हानाय मोनसे काउन्सिल। नाथाय अब्लाबो जोंनि बर' सुबुंफोरा, बर' फिसाफ्रा नन ट्राइबेल एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनि आखाइजों जुदि सिखार खालामजाबाय थानांगौब्ला मा जागोन, मा जागोन? दिनै कारिगाव जालांनाय जा जाथाय, सासे बर' सुबुंखौ जायगायाव नायगा नायगा सिथारबाय आरो सानै बर' सुबुङा गावबा गावनि जिउजों देहा फाहामसालियाव जुजिगासिनो दङ। बे जालांनाय जाथायखौ खौसेथि जानानै निउट्रेल खालामनायनि बाथ्रा। जाय बर' सुबुङा दिनै आदिबासि सुबुंफोरनि आखाइजों जिउ खोमानांबाय, बे सुबुंखौ जोङो मोनफिनगोन ना? खौसेथि जायोब्ला मोनफिनगोन। थारमाने बियो मोनसे सुबिदासो। दिनै आदिबासि सुबुंफोरा जोंनि सासे बर' सुबुंखौ सिथारबाय, साननैसो उनाव निउट्रेल जाबाय, आरोबाव फिन माखासे गोलाव समनि उनाव बिसोरो बिदिनो टारगेट खालामबावगोन। अब्ला बै समावबो बेफोरबायदि खौसेथिनि बाथ्रा बुंसै नामा? नायना थाबाय थानोसै बेफोरबायदि? दिनै बे आदिबासि सुबुंफोरजों बे जोंनि बर' ब्रादारा नायगा नायगा सिथार जाबाय, गाबोन नोंनि फाला जागोन, गाबोन जोंनि फाला जागोन। बेफोरबायदिनो बिसोरनि आथिं सिङाव गादब जानानै जों जोंनि जिउखौ दैदेनलांनांगोन। मा मेगनजों नायबाय थाख'? जोंनि हायाव दखल खालामना थानाय बै आदिबासि सुबुंफोरखौ, जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव थानाय बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ, आरो जाय ओनसोलाव थानानै जाय आदिबासि सुबुंफोरा जोंनि साथाम बर' सुबुंखौ एटाक खालामनानै सासे बर' सुबुंखौ जायगायावनो दिनै जिउ फोजोबबाय, बे हाया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि आन्दाराव गोलैयोब्ला इमिडियेटलि इफेक्सन खालामनांगौ। आरो इफेक्सन खालामनो थाखाय बुहुमनि साफ्रोम बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोना बाथ्रा बुंनांगौ। सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा। आरो बेनि थाखाय बुहुमाव थानाय साफ्रोम बर' फिसाफ्रा हेफाजाब होनांगौ। एसेबां गोरलै नङा जोंनि हायाव थानानै जोंनि बर' सुबुंखौ दिनै जिउ फोजोबनो। एसेबां बबेनिफ्राय गोहो मोनखो? सोर लाय होखो? सोर लाय होखो? ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि जुदि हाब्ला इमिडियेटलि इफेक्सन खालामनांगौ। सिदा बाथ्राखा, थोंजों बाथ्रा। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोन? गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।